खन्थाइनि मुं आंनि मेगननि मोदै। खन्थाइखौ दैथायहरदों मिस्टार प्रदीप बर', डिस्ट्रिक्ट उदालगुरि। खन्थाइखौ आवरायदों आं लक्षीराम दैमारि, धेमाजि मिडल जनाय, बगुरि सापरि। फैदो दानिया खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। आंनि मेगननि मोदै। सानहाबनाय गोसोजों जिरि जिरि बोहैबाय आंनि थाइनै मेगननिफ्राय मोदै। हायासै आं हमथानो दुखुनि दाहार। होदोंमोन नों आंनो हाजासे अननाय। होदोंमोन नों आंनो हाजासे अननाय। आं बोरैथो बावगारनो हानो। मानोना आं नोंनि मोजां मोननायाव थारैनो जावलिया जादोंमोन। नोंनोथ' फोरमायदोंमोन आंनो थार गोसोजों मोजां मोनो होनना, नाथाय मानो फैमाल जाखो। नों बावगारबायना अनजालि, बै समाव नों आंनो खोथा होनाय आरो समायखिरा लानायखौ। आं दाबो गोसोखाङो दोरफो दोरफो। सान आरो हर थाइनै मेगना माब्लाथो मेसेबलांनो हाखो। नोंखौनो गोसोखाङै खाङै सिरियै बोहैसै थाइनै मेगननिफ्राय गुसु निजोरा। थेंक इउ आंगो लोगोफोर। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।